하그라마고 비싸가라야 너시 미치고 나마 에이 마 부미 아마르 부미 하그라마 군 허이 하그라마 군 허이 에이 부미 아마르 부미 비피보디 비랏 갈리 파리 가지 부는 बै समाव जों बिफोर थानाय समाव हाग्रामा सेरसिब जानायाव दिनै बर' रायजोफ्रा बेखौ खोनायाखै नामा बे मानसियाथ' गिदिर गिदिर बुंनो हाग्रा बेखौ आख्रासुआबो सैया बे आसुसो आन्दलन खालामदों जाथिनि थै दंमोनब्ला बे आख्रासु खालामगौमोन मानो आसु खालामखो बेलाय बिथाङा आख्रासुनिबो फट'खा सावनाय रेकर्ड दं होमबा बियो आख्रासुनि बारै बर'मोननो जोंनि बर' रायजो राजाखौ दिनैहाय बिथाङा गला खालामनो नागिरदों देरहाखांबा गाबोन मानो खमता बुबैनि खोथा गैया इस्टिपिनि खोथा गैया बे खमताफ्राव दिनै लखिमपुराव जोंहा मेसिन काउन्सिलनि आन्दारावनो BKWC जादों बावबो बिटिसिआवबो बिगोन ना अलरेडि बाव आंथ' बुंखाबाय फकेरा आरो गुमाया बे देरहाबाथाय हिन्दु मानसिबाव टिकेट बेंगलि आरो मुस्लिमाव टिकेट गैला बाव बे राजबंशिनि कब्जायाव थाबाय बेखौ गासिबो बेंगलि मानसिफ्राबो मुस्लिमफ्राबो मिथिखाजोबो जुदि नों केस दंमोनबा एफिडेभिटआनो जानाय नङा रेजेक्ट जागौमोन बेखौथ' नोंसोर मोनहा बुजिदो केसनि क्रिमिनेल लिरनाय थाखायो थानायाव सोंहैदो नङा होमबा गावहाथ' आं खोनानायाव क्रिमिनेलखौनो माबा खालामबावाखैनो मा होनोमोनलाय फिलआप खालामबावाखै गोजौनि माबालाय गोजौनि आखाइ थाबाय नालाय नङाबाथ' बे हाइकर्ट होबानो ओरैनो थाङो दाबो माबाया बुंदों डिसि साबा बुंदों जाहैबाय बे हाइकर्टनि पेपारसो नोंसोर हाइकर्टआव थांदो ओंखायनोथ' जोंहा राजा साबा बुंगासिनो दङ जोङो दा बे लास्टआवसो दं राजा साहाब राजीब ब्रह्म बांगाल आरो प्रतिभाजों फाइट जागोन बेथ' 100% नोंसोरथ' आंफ्राय रोंसिना मिडियाफ्रा गिनायखायनोथ' बे फाग्लाथायसिना बे मिथियोब्ला मानो 4 बोसोर 5 बोसोरनि सिगां बुङाखै बेलाय दिनैसो माथो हथार गिनानै फाग्लाथाय मानो बिदि मा होनोमोनलाय बिदिखौ फाग्लाथायसिना बुंलाबायखै बेलाय गोरों मानसियालाय बिनि जसा दाबो गोदोबो हाग्रामाखौ बिसाग्राया नोंसोर मिथिगौ नामा এই মা ভূমি আমার ভূমি হাগ্রামা খুন হয় এই ভূমি আমার ভূমি আপনার হাগ্রামে বিটিআর भारत आन्दलन खर कुइसना नायबाय रायजोफोर खोनासंनानै ला आंखौ बर' जाथिखौ आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथाङा साहा रुपमराय दांगरा बिटिएफनि केन्डिडेटआ आंखौ जोंनि जातीय संगठन एबएमसि नेता लाफोरखौ इस्लामखौ बुथारनायाव जड़ित दं होननानै बबेनिफ्राय बेयो पावार मोनखो सोर बुंदों बेनिलाय बिथाङा जुदि प्रमाण दंबा होफैथों नङाब्ला बेखौ 1000 कोटिनि आङो डिफेमेसन केस होनाय जागोन आङो बे साननै सानथाम जेराव क्षमा बियाब्ला आरो बिथाङा आंखौ गिनानै दिनैहाय गोदाव सोराव बुंदों जुदि सिगाङावनो मिथियोब्ला मानो बुङाखै बेलाय बेथ' केसा अलरेडि सिबाइआ सार्सिल होनानै थांबाय सिबाइनिफ्राय देरसिनाबा माबा दंबावो नामा बे होखांनायनि उनाव नाम थाम होनानै थांजोब्बाय बे रुपम भाइया मिथिगोना मिथिया दा आरोबाव बर' जाति आरो मुस्लिम मानसिजों आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथांमोना आरो बेखौ षड़यन्त्र खालामबाय मानो होनोब्ला बे एमएलए जायोबा बियो 100% बियो खामानि मावगोन बांलाभाषिफोरनि थाखाय बेखौ आंहा मिथिगौ बियो बिपिएफनि केन्डिडेट नंगौना नङा आंहा बेखौ सन्देह दं जोंनि प्रिथ्वीराज राजाया भाइया बुंदों बेयाव बे बिपिएफनि केन्डिडेट नङा बियो सोरबा थामथि सोरनिबा सिंनिसो केन्डिडेट होननानै प्रिथ्वीराज बुंनाय बे खोथाया सैथो जागोन बे आंनिबाबो सैथो होमब्ला बेबादि मानसिनो मानो होनो दिनै मुस्लिमफ्रा रागा जोंदों बे मानसिनो मानो होनांगौ सबसे संख्या खमसिन बर'आसो 1 नाम्बार मुस्लिमासो 2 नाम्बार थारावसो राजबंशी बेखौ होनायनि बर' रायजोफ्रा रागा जोंदों बावखुंग्रिया जोंनि मोनसे जारिमिनारि नाम गोदोनि आबौ आजैमोना बेखौ गाखोनानै जाय मानसिया हाजो गाखोनानै फैयो बेखौ पबित्र मानि बे दानिनि नङा बे बावखुंग्रि बादि पबित्र जायगाखौ जोङो गुबुन हारियाव हंगारनो हाया बे गुबुन हारिनो हंगारनो हाया होननानै रायजो राजाफ्रा बुंसोलायनाय आं दिनै केम्पिंआव ओंखारदों आं बांद्राय गिदिरबो केम्पिं खालामाखै जेराव लेंलांदों बाथ' थांदों मालाय रायजोफ्रानो गावसोरनो गोसो जानानै फैदों आं पार्टि गैयै मानसिखौ मानो गिनांगौ आंहाथ' पार्टियानो गैया जेरावबो हारसिंसो आं गसंदों नंगौ नामा बे नारेंखल बिफाङानो फांब्रै नारेंखल बिफाङानो आंनि मा होनो पार्टि बावखुंग्रिनि रायजो राजाफ्रा गासिबो आंनिनो बे नांगोल बिफांनिनो पार्टि आंहा बाव खुनु पार्टि गैया रायजो राजायानो आंनो पार्टि देरहाबायोब्ला इसोरनि अननायाव रायजो राजानि अननायाव आं समान भाबै नायगोन सोरबा इउपिपि सोरबा कंग्रेसर सोरबा बिपिएफ बिनि खोथा गैया गासिबो बुंगोन आंहा दस्रा समस्तिखौ बुंनांगौ गैया आंहा खालि नैबे बावखुंग्रिनि खोथाखौल' आं बुंगोन दस्राखौ आंहा जेबो बुङा थारमाने खोथा ओरै जाहैदों
ट्रेक्टरनि केन्डिडेटखौबो बर' रायजो राजाफ्रा सुखुवाखै ओरै नांगालनि केन्डिडेटखौबो बर' रायजोफ्रा सुखुवाखै ओरै कंग्रेसनि केन्डिडेटखौबो रायजो राजाफ्रा सुखुवाखै दा गेजेर गेजेर अपसन नांगौलाय मा होनो दे बे राजिब ब्रह्म बांगालनि सावगारियावनो होथारसै होननानै रायजो राजाफ्रा बुंदों दा खेलिमि खालामाबाथ' आं देरहानाया 100% सिगि दमखौ खालामाबा दिनैनि दिनाव रुकुम रायनि सायाव माबा राहा लागोन नामा नोंथां रफमखौथ' आं केस होनखाबाय दा बे डिप्रेमेसन 1000 कौटिनि होगोन आं बे जुदि प्रुफ होनो हायाबा क्रिमिनेला जुदि जरित दंब्ला आङो बे इलेक्सन गेलेनो हायो नामा रायजो राजाफोर नंगौना नङा ओंखायनो आरो दा बर' आरो बांगाल माने दावराव दावसि खालामनो नागिरदों आरो बियो मोनसे फर्मुला बाहायखाबाय खालामगोनबो बियो 100% आंनि मिथिनायाव बिराद गोसो गाज्रि मानसि बे मानो खालामा जानो बिलाय खालामगोन आंथ' बेनि एगेन्सै जेबो बुंफेराखै दिनै बबेनिफ्राय फैनानै गुबुन बङाइगावनिफ्राय फैनानै बियो गुवाहाटिनिफ्राय फैनानै दिनैहाय मारै गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों बियो मिथिदोंब्ला सिगाङाव मानो बुङाखै सार्चिरानो होननानै थांबाय नंगौना नङा केस दंब्ला आं इलेक्सन गेलेनो हायो नामा रायजो राजाखौ मानो बिदि थगायनानै गावनि भटनि सार्थआव बेबादि दुसिनाया बे मुगैजाथाव होननानै आं बुंबाय बेथ' बै समाव आङो मोन BPMनि निस्सय मानो जाया जानो फितरास जा फितरासआ बुंखाजोबखाबाय फितरास देब मेसरासआ बे बुंनाय बादिनिखैथ' सैथो बियो साफ्रोमबो रायजो बिटिआर जेसेबां जन'गस्टि बर'निफ्राय आरम्भ खालामनानै राभा गार' सावताल आदिबासि नेपालि बिहारि मारवारि मदाहि राजबंशी सूत्रधर राभा गार' नार्जगि बर्मन आरो मुस्लिम सबके मैं आह्वान जनायছো आपनालोके 9 तारिखआव दले दले जाहाथे बयबो नारेंखल बिफां होनानै आंखौ देरहासार खालामो आंहा पार्टी गैया बे नारेंखल बिफाङानो आंनि पार्टी जोङो बे नारेंखल बिफाङानो आंनि पार्टी जोंनि पार्टी बाव गासिबो बावखुंग्रिनि जेसेबां रायजो राजाफोरनि मानसिफोर दं बे गासिबो आंनि जोब बाव खुनु पार्टीनि खोथा गैया समानै नायगोन आं